खुलुमबाय बयखौबो बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां। क'क्राझार 25 डिसेम्बर 2020 हादोरनि रैखाथिनि थाखाय जिउ गोमाबाय। आरोबाव साथाम CRPF रौनिया सेन्ट्रेल काश्मीर जिल्लानि सिङाव थानाय एबा श्रीनगर सिमना साखाथियाव थानाय गेदेरबोलाव थांनाय बृहस्पतिबारखालि ग्रेनेडजों गाग्लोबजानायाव साथाम CRPF रौनियायाव गोब्राबै जोखोम जादोंमोन। बिनि गेजेराव दंमोन आसामनि धेमाजि जिल्लानि सिलाफोथार सिसिबर गामिनि 25 बोसोर बैसोनि मुटुन्जय सेठियाबो खुगा बाहागोआव गोब्राबै जोखोम मोननाय मुटुन्जय सेठियाया देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। मख'नो गोनांदि सिसिबर गामिनि थागिबि बिफा सबिलाल सेठिया आरो बिमा सन्तिका सेठियानि आंगो फिसाज्ला मुटुन्जय सेठिया थांनाय 2017 मायथाइनि मार्च दानाव CRPFआव जइन जादोंमोन। बृहस्पतिबारखालि बेलासिनि 5 रिंगायाव उदखारिफोरनि ग्रेनेडजों गाग्लोबनायाव मुटुन्जय सेठिया गोब्राबै जोखोम मोननाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो सिसिबर गामिनि गामियारि मुटुन्जयनि गाहाम देहा मोनफिननायनि इसोरनाव आरज गाबदोंमोन, नाथाय गोजौ थाखोनि फाहामथाय होदोंमोनब्लाबो जोबनायाव मुटुन्जयनि गाहाम देहानि सोलाय दुखुनि खौराङासो सिसिबर गामियाव सफैदोंमोन। दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै। जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां।